Bhalukpong Gate, Arunachal Assam Gate. Nebe Gate-आनो Arunachal Assam Gate. खुगासिनो दङ एकदम जोमै ओंखारगासिनो दङ हाजो सानिफ्राय नाय दै नै जोमैया माबायदि ओंखारगासिनो दङ हाजो सायाव अखाया दसेनो हायो दसेनो सान्दुं दुङो माने बोथोरा गेरेन्टियानो गैया लोगोफोर दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो माने हाजो एरिया ना हिल्स एरिया लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर सायखंब्ल इउटिउब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय आङो दायो दङ भालुकपुं निगमजों नांजाबनाय मोनसे बर' गामियाव दङ आङो लोगोफोर 1 नं दैमुगुरि गामियाव दङ आङो दायो बेवहाय माने आनै दं नालाय ओमफ्राय फंबायनि हाबा दंमोन दा बे फंबायनि हाबायाव फैनायानो दासिमबो थांनाय जायाखै न'आवहाय ओमफ्राय लोगोफोर दायो अरुणाचल हाजो थांनि टिपि थांनि ओमफ्राय जायगाफोरखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामलांसै भिउसफ्रा माबायदि नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे होमबा लोगोफोर ब्लगखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर नैबे जाहैबाय भालुकपुं हाथाय लोगोफोर बेयो जाहैबाय भालुकपुं हाथाय स्टिमाराव जायो बे हाथाया भालुकपुं हाथाय अरुणाचलनि मानसिफोरबो बिराद फैयो बेवहाय एसे ओरै गोजौआव थांनि लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर दायो दङ टेपि भालुकपुङाव दङ आरोना बर्तमान आङो दायो आनै लाहानाव फंबायनि हाबायाव फैनायानो दाबो थांनाय जायाखै एसे टिपिआव बेरायफैबाय जाहैबाय टिपि नैबे बाइकजोंनो फैदों पालसार बाइकजों लामाया बिराद गिथावनालै गेदा गुदा गोजौ गाहाय नोंथांमोननो देखायलांबाय थानो र' माबायदि लामाफ्रा सिनारिफ्रा माबायदि भिउसखौ एसे नायनानै इन्जय खालामदो लोगोफोर ओमफ्राय बे लामाजोंनो ओरैजाय dirang थांनो हाबाय bomdila थांनो हाबाय tawang थांनो हाबाय आरो बे लामाजोंनो थांनो हायो चलो बाइकजोंनो फैदों जोङो फंबायजों आंजों दायो थांफिनो रेडि नै गारिया पालसारा जाबाय दा थांसै फैदों हा ससे थांनो थ' लोगोफोर दायो गोजौआव ससे थांनानै देखायनि र' नोंथांमोननो भिउसखौ बिराद गिथावनाखा नै हाब गोलैनांगौबा ओरै लावखाबाय थ' लोगोफोर खुगासिनो दङ एकदम जोमै ओंखारगासिनो दङ हाजो सानिफ्राय नाय दै नै जोमैया माबायदि ओंखारगासिनो दङ हाजो सायाव बे दैया जाहैबाय बरालि जिया बरालि ओइ बे दैमाया जाहैबाय जिया बरालि जिया बरलि दायो थांथ'ला ओरै गोजौआव बिराद टुरिस्ट थांलाय फैलाय खामानि दं दायो गोजौआव अखा हागासिनो दङ थांथ'ला बिनिफ्राय जोमै ओंखारगासिनो दङ बरिया सिनारिफ्रा लाइफआव बेरायनांगौलै लोगोफोर ना लाइफआवहाय जिउआवहाय एसे एनै बेरायनांगौ नैबे दैनि नामा जाहैबाय जिया बरालि आरोना लोगोफोर नैबे दैया बियो जिया बरालि दैया बिराद गिदिर जानानै दं दायो दैया माने देरदों अखाया दसेनो हायो दसेनो सान्दुं दुङो माने बोथोरा गेरेन्टियानो गैया लोगोफोर दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो माने हाजो
एरिया ना हिल्स एरिया लोगोफोर हाजो एरिया ओमफ्राय बोथोरनि खुनु भरसा गैया माने लोगो लोगो दसेनो अखा हायो नै दासो जोङो फैब्ला माने सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय दसेनो अखा थाइफ्रिलायबाय नै मबाइला अखा सिजोब्बाय दसेनो अखा थाइफ्रिलायबाय दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो माने हाजो एरिया ना लामाया पुरा हाजो एसे गिथावना लामाफ्रा एकदम सोरबाफोर फैफेरबाय ना कमेन्ट खालामलाय लोगोफोर आङो फैखांबाय सिगाङावबो बाइकजोंनो फैदों जोङो बे फंबायजों आंजों बे फंबाया जाहैबाय भालुकपुंनि बे फंबायजों आंजों दायो बाइकजोंनो माने एसे बेरायलागासिनो दं आरोना लोगोफोर लोगोफोर नुदोंना माइसि समायना जायगाया लाइफआव एसे एनै बेरायनोबो नांगौ इन्जयबो खालामनांगौ नङा होमबा ना न'आवथ' बेसेबां हाबसोनानै थाबाय थानो भालुकपुं गेट अरुणाचल आसाम गेट नैबे गेटआनो अरुणाचल आसाम गेट लोगोफोर दायो मोनफैलायबाय भालुकपुं 1 नं दैमुगुरि गामियाव आमायलाहानि न'आव बेनिफ्राय फंबायनि हाबा दं नालाय ना बेदर गोथाव गोथाव जाखावगासिनो दं आरोना लोगोफोर एसे फुंलायबाय आङो बे साननियावनो लोगोफोर एवनाय जायै जायै आंगायबाय लोगोफोर हांनाय जानोसैलाय नै हांगासिनो दं दायो बारा बुरजा गैया नै हालदिंगा मोननैल' स्टिक मोननैल' हांग्राया जा मोजांखा नै लहानि जालायखाजोबनाय बिबार दा जानो लुगैदों ना अमा राजा आरो प्लास हांनाय जानोसैलाय नै हांनाय नै संख्रि बानलु लगायना बरियानो जानोसै आरो ना एवनायखौ जायै जायै बाबायलै हाबायाव माने एवनायखौ जायै जायै बाबाय आंगायबाय दायो हांनाय होमबा लोगोफोर ब्लगखौबो बारा गोलाव खालामला बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारि